लोगोफोर दिनै आङो दंफैयो चिरां जिल्लानि सिङाव थानाय फाथाबारियाव जायखौ बुङो आइलेण्ड होननानैबो बुङो ओमफ्राय आङो फार्स्ट टाइमाव सोरनि हाबा आं बेखौ खोन्थानोग्रोनोसै नोंथांमोननोहाय नै नायदो सांखां नार्जारि ओमफ्राय दलिना आरोना ओमफ्राय दिनैहाय बिथांमोननि गाजा गोमजा हाबा ओमफ्राय नै ओरैहाय जोंना आदा दं माब्रै दं आदा मोजां दा ने ओमफ्राय आदा बे हाबायाव मा बेदर मोनजानाय जागोन जेनेबा मा बेदर एरेन्ज खालामदों आं सिगाङावनो बिथांखौ हामबायनाय थाबाय लिंहरनायजों लोगोसे फैनो थाखाय जोङो दिनैहाय बेवहाय आइलेण्ड होननानै बुङो गामि 1 नं फाथाबारि जोङो बेवहाय माने गोबां मानसि हांख्रायना हरनाय जादों दा बेखौ जोङो फैजोबनो थाखाय जोङो खावलायदों बेवहाय गोबां जानाय लोंनाय बानायनाय जादों सिदायै बुङोब्ला बेवहाय माने मैसो माब्रै सिथारबाय मासे दंबाव दोनथ'नाय जादों ओमफ्राय बोरमा तेस्ता खासि गोजा ओमफ्राय दाउआ ओरैनो 7.5 मन ना 2 कुइन्टेल 10 केजि ओमफ्राय बेबायदिनो गोबां बर'नि जानाय खायद'फोर बानायनाय जादों आरो सासेल' फिसाला सिमन नार्जारि बिनिनो फिसाला सानखां नार्जारि बिनि गोथार जुलि बेवहाय नैबेबायदि मानसिखौ हांख्रायदों बे ना बेदर गासैखौबो जोङो थोआगौमानि जों बायबाय थागोन ओमफ्राय हिन्जाव गोदानखौ बबेनिफ्राय लाबोखो आदा हिन्जाव गोदानखौ जोङो बामोनगावनिफ्राय लाबोनाय जादों बामोनगाव हिन्जाव गोदान लागोआ फैगासिनो दङ दा सफैगोन बयखौबो हांख्रायनाय जाबाय आरो अमा गैया माने बिसिनि माबायाव अमा सिथारनायनि माबा गैया आरो बेनिखायनो जों मैसो बोरमा दाउ ना बेबायदि बानायनाय जादों बरिया दा निस्सय खोनाबाय आदानिफ्राय बे हाबायाव जानायनि थाखाय मा एरेन्ज खालामदों ओमफ्राय ओरै नायदिनै मोजां सेल्फि पइन्ट खालामनानै दोनदों जायखौ फैयोब्ला सेल्फिबो लाफैनो हागोन ओमफ्राय नै ओरैहाय आं एसे सिङाव देखायलाङि आदा माबायदि डेक'रेसन खालामदों आं नोंथांमोनहा एसे भिडिअनि गेजेरजोंहाय एक्सप्ल'र खालामनानै देखायनोसै दा बिदि आरो नै माने बे टेन्ट हाउसआबो दिनैसो फार्स्ट टाइम गोदान बेयावनो बाहायजेनदोंनो ओमफ्राय बेखौ मैयाहाय बेखेवबाय आरो माने बे गोदान गोजा दै फार्स्ट टाइम बे हाबायावनो आरो ओमफ्राय माबायदि डेक'रेसन खालामदों आं एसे देखायनि दे नै ओरैहाय नायनानै लादो एसे भिडिअआ गोलाव जाब्लाबो नायलांदो इन्टारेस्टिं मोननानै नै ओरैहाय फुरा नै बेयावहाय माने आलासिफोर जिरायगोन जानांगौ नै बेयाव ओमफ्राय नै ओरै सिङावहाय हाबलांनि आं जानाय लोंनायनि आरोना बेफोरबायदि फुरा नैबे डाइनिं हल नै ओंखाम संग्रा ओंखाम खुरग्रा ग्रुपआनो बेसेबांबा गोबां दं आरोना नै बेफोरो फुरा ओंखाम माबानायनि गोजा आरो ओमफ्राय आं ओरैहाय हिन्जाव गोदान हौवा गोदान जिरायग्राफोरखौहाय आं एसे देखायनि नै ओरैहाय नै बेबायदि बेयो हिन्जाव गोदान थाग्रा ओरैहाय दामग्रा देग्रा दं नै एसे आर्टिस्टफोरबो होलायथिबाय आरो खननाया जोङो बिजामादैसो नोंसो खनग्रोबाय होस जे बिजामादैफ्रासो होग्रोबायना आमाइसोआ दामनायाव देनजारखालै दा ओरै नायलांदो नै फुरा संनाय खावनाय आरोना बेयावहाय ओंखामफ्रा रेडि जानानै थाजोबखाबाय नै ओरैहाय नै फुरा मोदोमजोबलायनायनि आरो बेदरफ्रा फुंनि जानाय खायद'आ जाखांखाबाय
नैबेयाव मा दोनखोलै आदा मैसो बेदर आयु मैसो बेदरसोखा मोनखाबाय इयो आयु एसे बोदलाब जागोन नामा साइसालाय दे एसे बोदलाब दिनि एसे नै नुबाय लोगोफोर फुरा बे मैसो बेदर गोजा आरो नै बियो नुबाय दा नै बेसेबांबा मेजेमल'खा दा माबसे होदोंखो माब्रै ओमफ्राय मासे देनांगौ दंबावोनो मासे दंबावो औ माब्रै देखाबाय आरो खोनाखाबाय दा मैसोआबो जाबजुबङा दै ओरैबादि गुफुं गुफुंखा नैबेयावहाय फुरा गोबाङैखा आरो आं वाइड एंगेलजोंसो खेबनांलायखाबाय भिडिअखौनो ओमफ्राय नै ओरैहाय संनाय खावनाय जागासिनो दङ नै ओरैहाय फुरा मा नै बियो ना गोजा जाहैबाय बियो नाजोब नै मा मा होखोलै बेयावलाय बेलाय माथो बेदर जाफैलाय मैसोआनो इबो आच्छा संजोबनो हायाखै ने ए बिदि आरो बिहावसो दौदों माबायदि मोनदों आदा मोजां मोनदों दा गोसोआव मोजां मोनदों मोसानांगौ आदाया दिनै मोसादो दे एसे एसे मोसानांगौ रा मोसाना हो एसे बिहाव मोसानांगौ बिहामजोनि हाबायाव मोसानांगौ बिराद खुसि आङो दे बरिया दायो हौवा गोदान हिनजाव गोदानखौहाय बेयावहाय जिरायहोफैबाय नै दा केकखौ हागोन आरो दसेनि उनावनो दा बेबायदि आरो नै ओमफ्राय जायफोरा हौवा गोदान हिनजाव गोदाननो बोर सारस्रिलांगोन दा बेयाव फैनानै होलांनो हागोन माबायदि मोनदों ब्रादा दायो केकखौ हासिगोन आरो ओरैहाय दङ हौवा गोदाननि बिफा ओरै थाबाय बिमा दा केकखौ हाबाय दिनैहाय सानथाम आरो बलिना नार्जारिनि गोथार जुलि जोङो केकखौ हानाय जाबाय हेपि वेडिं सेरेमनि बिफा बिमानो दौग्रोबाय बेनिफ्राय दाने हिनजाव गोदाननो दौनायसै आखाइ खबना होदो बयबो जय गोथार जुलिनि फाइनालि दायो हिनजाव गोदान लागोआ सफैबाय नै दा गोबाङै फैदों दा बेफोरबायदि आरो लाखिनो हायो जों बिनि सायावहाय गोबां नोजोर लाखिनाय जादों बेखायनो नोंथांमोनखौ आखाइ फोजोबनानै खावलायनाय जाबाय दङ बेवहायनो नोंथाङा नोंथांनि आखाइखौलाय मगखौहाय लानानै थांनो हागोन बा गारहरनो हागोन Musang Sapua
Right.